हेल' आं दिनै सम्बारू नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय गासै नायगिरि बिथांमोनखौ अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरबाय। आं नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायो अननानै आं नोंथांमोनजों गासैबो लोगो जानानै थानो लुबैयो। अननानै साबस्क्राइब खालाम, लाइक कमेन्ट शेयार खालाम नोंथांमोनहा दाबाव, जाहाथे आं बिदिनो मोजां नोंथांमोननो कमेन्टफोर शेयार खालामबाय थानो हायो, आपल'ड खालामबाय थानो हायो, जाहाथे नोंसिनाव सिगांग्रो मोनहैगोन होननानै नोंथांमोनहा नुयो। आं दिनै मोनसे खोथा बुंनो सानदों। जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांथार उन्दै लाइमोनसा गथ'फ्रा बिरि सिगारेट गुटखा बिमल गान्जा सोबनानै गावनि देहाखौ नस्थ' खालामनानै लागासिनो दङ। इन्दियाया दान्दिसेल' जिउआ सुंथागोन बेखौ साननो रोङाखै। गोबांथार जोंनि गोरों गोरा IAS IPS बेफोरबायदि गैयिनि जाहोनावनो जोंनि बर'फ्रा गोबांथार दुखु खस्थ'आव गोलैनांगौ गोनां जादों। जोङो गोबां नासयजानायनिफ्राय गोजानाव थानो हायाखै। बेफोरखौ साननानै जोंनि लाइमोनसाफ्रा दिनै जौगानायनि लामाखौ नागिरनांसिगौ। जौ जुमाय बिरि सिगारेट गान्जा सोबोब्ला मानसिया मा जायो मिथिबायना? मानसिनि देहा रानलाङो, फुंनो रोङा, हामख्रंख्रं जायो, खावलाय गोथौ जायो। बिथिं आरो नाथांख्रिनि माबाया हाबसो जायो, आदै फिसा जायो, खिथु खाजय जायो। मिथिबायना? फुस्थाय जानो रोङा। आरो बेथ' बादहो, सिङावबा मा जाबावो हाबनानैथ' नायनो हाला। गाज्रि मोनगोन नामा बेफोरबायदि बुंनायखौ? गाज्रि मोननाङा। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक एबा कमेन्ट शेयार खालाम, लोगोसे बटनाव दाबायनानै हो साबस्क्राइब खालाम, जाहाथे आंनि बे भिडिअ'आ नोंथांमोनाव मोनहैयो। आंथ' सानखादों माखासे गान्जा बिरि ड्राग्स जाग्राफ्रा लाइक कमेन्ट खालामनाय नङा, रागा जोंखागोन आंखौ, आं मिथिखायो। रागा जोंबाय खोनासङैनि थाखायनोथ' नोंथांमोना माखासे खोथाफोरखौ लायैनि जाहोनावनोथ' बेफोरबायदि जागासिनो दंब्रा। लानांगौ। आया फाग्लासो मिनिलाबायो। मिनिनाङाब्रा। खोनासंब्रा, मोजां बुंबाबो गावस्रा खोनासङालै, आं बेखायनो बालायलाङोलै नोंसोरो। खोनासंब्रा। जोङो बेफोरबायदि बुस्थुखौ जायाबाबो जों थांनानै थानो हायोब्रा। मानो जानांगौ जाखो, मानो सोबनांगौ जाखो? हायोथ'। आरो मिथिबायना, नोंसोरखौ ओरैबायदि बुङो आरो, खोनासं होद गावसोरल' मिनिलायबाय थागोनलै। नायब्रा नाय, आया माथो नायाबो नोंसोरलाय? सोरबा बुङो आरोना, एसे गिदिर मानसिफ्रानो लाफानानै लोंलै लों, मा जानो जेबो जाया होनना बुङो आरोना। बे मानि थाखाय बुंदों मिथिबायना? नोंखौ मोजां जाजानो बादों। नोंसोर जुदि मोजां जायोब्ला, मिथिबायना, डेभेलप जाजानो गिदों। माने ओरैबायदि मानसि थायोना, खिजानि नोंसोरनि न'खरनि मानसिफोरजोंबो खिजानि चेलेन्जफोरबो दं खोमा। बेखायनो नोंनो जौ जासि नोंखौ माने फाग्ला खालामनो नागिरदों। नोंथ' हमनो हायाखै, मिथिबायना? ओरै खोनासंलै, फाग्लासो जागोनलै। खोनासं। मिनिलायबाय थागोन नोंसोरो। खोनासंब्रा। बेखायनो रावनिबो खोथा खोनासंनाङा। गावबागाव गोसो गावबागाव था, गावनि सोलोंथाइखौ ला। सोलोंथाइयानो जोंनि गुन गोनां सोलोंथाइखौ लायोब्ला बयजोंबो सिनायजायो, मुंदांखा जायो, बुहुमाव सिनायजानाय मानसि जायो। न'खरजों लोगोसे गामियारि जायो, समाजाव डेभेलप जायो, हारिया डेभेलप जायो। मिथिबायना? खोनासंलै ओरैजाय मा फाग्ला मिनिलाबाय थानायलै बे
मोजां खोनासं मुंदांखा जानो नाजाब्रा आरो नोंसोरलाय मा फाग्ला फाग्ला गेम गेलेबाय थायो बेलाय गेम गेलेनायखौ दोनना फाग्ला गेमा नोंखौ जाम्बासो खालामनो नागिरदों मोजां बुंबा गाज्रिसो नों गेमाव टाइम होबाय थानोसै फरायनायथिं नोङो गोसो होला नंगौना नङा दे ओमफ्राय नोंहा गेमावल' गोसो जाबाय थानोसै लेखा फरायबाबो दसेनो गेमखौनो दसे गेलेब्रबसैलां गेमखौ दसेल' गेलेब्रबनो हायो नामा टावार नाङाबाथाय लडिं जानायावनो नेनायावनो घन्टा मोनसेबो बारनो हागौ आरो देरहाबाथाय एबार देरहाथारनोलां आरो गेलेनोसैलाय दा होमबाना फरायनायनि मा मुलाम्फा मा गोसोआव जाखो मा होमबा खोनासंब्रा दा नों फरायनायनि टाइमखौ बैयाव होनोसै नोङो बेथिं फरायनायथिं टाइम गैला जायोसै माखासे गोसोआ बै गेमाव थाबाय थानोसै बिदिनो गावनि माबायाव गैला जायोसै नंगौना नङा दे बिदि जायो आरोलै बेखायनो गेमा मानसिखौ जाम्बासो खालामनो नागिरदों मिथिबायना लाइमोनसाफोर गेमा मानसिखौ जाम्बासो खालामनो नागिरदों बै गेम बानायग्रायादि बेसेबां लेखा गोरों बेसेबांदि माबा बियो गोरों मानसि मिथिदोंना बिदि नोंसोरखौ खेला देखाय नोंखौ खेला खालाम बेसेबांदि थाखा खामायदों बियो मिथिबायना बुजिबाय माने गावबायदि जाजानो गिदों आरो बैयो मबाइलाव बानायग्राया बेखायनो गेम बानायनानै बा गेम बानायग्राया आरोना माने गावबायदि बानायनानै माने बिराद गोरों जाजानो गिदों बेखायनो गेमाव नोंसोरखौ खाथायबाय थानानै नोंसोर जाम्बा जानांगौ आरोना बुजिनानै ला गेम गेलेयोबा जाम्बा जाखागोन बिमा बिफाया गेम गेलेबाय थानाय बुंबा लेखा फरायलालांबो होनगारगोन नंगौना नङा दे बुंलाय आया मिनिलाबायदों फाग्ला जागोन नोंसोर मिन्नाब्रा मिन्ना फाग्लासो जागोन नंगौना नङा दे बिमा बिफाया लेखा फरायनोसैबा होद खेलासो होनगारसै आं फरायाबालाय माथो खालामनोसो होनगारसै होनबा मा जागोन मोनलाय बिदिजों मोनसे मोजां खोथा जागोन नामा बिदिजों मोनसे मोजां लामायाव थांनो हानाय मोनसे जागोन नामा फरायाबाबो आंनिलै होनगारसै बोरायबाय बुरिबाय नोंसोरथ' एसे आंसो जालांगोन होनबालाय मा जागोन मोनलाय गावनि इयुनखौ मा खालामनो सानदों देलाय नोंनि इयुनखौ मा खालामनो सानदों दे इयुन जोलैखौ मा फोरोंगोन नोंनि फिसाया बेबायदि जायोब्ला नों गावनि गोरबोआव गाबना लाना गाबखननो हानाय नङा नोंनि गथ'आ जुदि बेबायदि खालामनांगौबा बेखायनो दानिफ्रायनो बुजिखा मिथिबायना बिमा बिफाया फिसाखौ खांनानै मालाबाबो गाज्रि खालामनो साना बिमा बिफाया सानो फिसाखौ खांनानै सनानि न'खर दानो गोरों गोरा खालामनो गोरों गोराखौ मोजां खालामनानै साख्रि बाख्रि गियानि गुनि खालामनि माबा मोनसे खामानि मावहोनि बिदि सिमां नुयो बिमा बिफाया मिथिबायना बिमा बिफाया बिदि सिमां नुयो मालाबाबो बिमा बिफाया गाज्रि साना गावनि फिसाखौ मोजां जाजानो गियानि गुनि जाजानो बयबो लुगैयो मिथिबायना बिनिखायनो नोंसोरो बुजिखा जोङो माखासे टाइमफोरखौ लस खालामनानै लानाङा टाइमा जोंनि बिराद बेसेन गोनां टाइमखौ नागिरफिनबा लेंहरफिनबा फैलै होनबा फैया मिथिबायना टाइमखौ होसोनानै मावनो रोंनांगोन टाइमखौ होसोनानै लानो रोंनांगोन नङाबा नोंनि बैसोआबो माखासे बैसोखौ जोङो लेंहरनानै मोनफिना बैसोआ थांबाथाय थांखाबाय मिथिबायना ओंखायनो बिमा बिफाया जिबायदि सिमां नुयो गावनि फिसाखौ मोजां लाइफआव खालामनो जाहाथे आं बायदि दुखु खस्थ' आंनि फिसाया मावनानै दाजानांथों एसे गियानि गुनि जानानै लेखा गोरों मानसि जानानै माबाफोर मावनानै जानो हानाय खालामनि बिदि सानो आरो मिथिबायना दानि मुगायाव लेखा गोरों लेखा रोङाब्लानो मेगन खाना आरो लेखा रोङाबानो रावबो गयन' खालामला मिथिबायना मिनिनाङाब्रा मा मिनि फाग्ला नामा नोंसोर मिनिलाबाय थानो मोजां बुंनायखौ बा बै सासेयाथ' फाग्लाथार नायानो माथो बिलाय बिदि नङाब्रा मोजां बुंनाय बोसोनफोरखौ लाब्रा बेफोर बोसोनाबो लायोब्ला नोंसिनि थाखाय बिराद मोजां जायो आरोना बे बोसोनखौ लायोब्ला खिन्थु नोंसोर मोजां जागोन आरो लायाब्ला मोजां जानाय नङा सोनानै ला
जानायखौ ला जायखौ गार मिथिबायना गियानखौ बुथुमनानै लानोबा बयनिफ्रायबो एसे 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 खोथाफोरखौ खोनासंनानै बिखायाव जमा मेम'रियाव सोना लानांगौलै गथ'फोर मिथिबायना फाग्ला मिनिलाबायो नामाब्रा गियानखौ बुथुमनानै लानांगौलै गियाननि थाखाय बहुद दुखिया जायो मानसिफ्रा मिथिबायना गियाननि थाखाय गोबां दुखिया जायो गियानखौ बिराद मोननो थान गाज्रि लामायाव थांनो बारा गोबाव नाङा मिथिबायना बेखायनो गाज्रि लामायाव थांनाङा गाज्रि लामायाव थाङोब्ला गावनि जिउनि रिक्स गैया मिथिबाय जिउनि रिक्स गैया थांना थानायनि गोसोआव गैया होननाय जाहैदों मिथिबायना थांनानै थायोब्ला बे बुहुमाव जोंखौ इसोरा सोरजिदों जेब्ला थांनानै थानोब्ला जोङो दान्दिसेनि जिउखौ साननो थाङोब्ला जोंनि जिउआ बारसो जों एकदम बेखौनो लाना बिराद दादागिरि आरोना बिराद गिदिर गिदिर सानो नङा होमबा दान्दिसेनिल' जिउआ फुथलासो जोङो मिथिबायना जोंनाव बार हाबनायखायसो जों बे बारजों रायज्लायगासिनो दङ फुथलासो मिथिबायना बे जिउखौनो लानानै जों इसिबां दुगा इसिबां गोग्गायो गावखौ आयु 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 फाग्लासो जागोनलै सयथ'बो फाग्ला आंथ' सानखांबा माबा फुथलासो नामा आंलाय इदि नङो आङो बारासो जोंखौ माबा खालामगासिनो दं होननानै आरो फारसेथिं सानो आङो जोंनि मोदोमालाय मा फबबा हा जायो माथो लबरथ' नङा होमबालाय हासोलै जोंनि मोदोमा बेखौनो लानानै सियो गोरा जों बिदि आरोना खोनाबाय बेनिखायनो आं बुंदों जोंनि देरफुनाय उन्दै उन्दै लाइमोनसा नोंसोरो अरायनि थाखाय गावनि गोसोखौ गोजोन खुसि बयजोंबो अनलायनाय गिदिर मानसिनि खोथा बाथ्रा बायदिसिनाफोरखौ मोजां खोथाखौ खोनासंनानै गियानखौ बुथुमनानै ला सोलोंथाइखौ ला सोलोंथाइया जाबाय जोंनि गोनांथार मानोना जों थांनानै थायोब्ला जोंनो गोबांथार गियान नांगौ जायो मिथिबाय जायनि गियाना मोजां जायनि आखला मोजां बेफोरो मोजांखा आरो बिसोरखौ नाय माबायदि मानसि जायनि गियाना गाज्रि जायनि आखुआ गाज्रि बिसोरखौ नाय बिनि खोथाया माबायदि रहिस्ययै बुंगोन माबायदि खोथायै बुंगोन माने मोनसेबो फंसेबो रावा मोजां फैया आरो मिथिबायना बे मानसिखौ बुजायनोबो थान मिथिबाय बेनिखायनो आं गासै लाइमोनफोरखौ बुङो नायब्रा आथिंजाय फाग्ला नायालासिनो दसेल' नायनानै दोनबालाय मा खोथा बुजिनो नोंलाय नायजोबब्रा नायजोब गथ'फ्रा मा जागोन लाया आया ओरै नायब्रा खोनाबाय खोथाफोरखौ गासैबो रिजायनानै नाय आरो सान बुजिनो नाजा गोरों जानो नाजा आरो इयुनाव आं बुहुमाव बयजोंबो सिनायजानाय सानसे जागोन आं बेखौ सान होमब्ला बैखौ सानहरोब्ला नोङो बिनि एसे गाहायाव जाबावगोनसो मिथिबाय गिदिरखौ सानगोर लेखा फरायोबा मा सानोनो मिथिबायना मिथिबाय लेखा फरायोबा मा साननांगौनो आङो 1 डिभिजनाव थांगोन होनब्ला सेकेन्डआव फैयो मिथिबाय आङो टप लागोन होनब्ला 1आव थांगोन आं गासिबो माबा मार्क लाजोबगोन होनोबा गासिबो माबाखौनो लाजोबगोन होनोब्ला मायाव थांगोन टपआव थांगोन नोङो गासिबो हाजोबाथ' बिराद मोजां होमबा नों बुहुमाव बयजोंबो सिनायजाबाय बयजोंबो मिथिजाबाय मुंदांखा जाबाय बयबो अनबाय मोजां स्कुलाव हाबनो मोनबाय मोजां लोगोफोरजों नोङो टार्म्स जानो मोनबाय मोजां मानसिनि गियान खोनानो मोनबाय बिदि जागोनब्रा मोजां खोनासं बिनिखायनो बुंदों आङो जोंनि लाइमोनसा
बिरि सिगारेट सादा गुरखा बिमल जौ जुवा तास गान्जा बेफोरनिफ्राय गोजानाव था साबधान जा नोंसोरखौनो फोसाबनानै लानांगोन नोंसोरखौ फोसाबग्रा मिथिबायना रावबो फैया नोंसोरखौनो फोसाबनानै ला आरो फोसाबग्रा मानसिखौ जेबो दाबुं मिथिबाय मिनिनाङाब्रा मिथिबायना मिनिनाङा नोंसोरखौ फोसाबनानै ला अब्ला नोंसोर मोजां जागोन मिथिदों गोबांथार बुंबाय आङो बुंनायालाय मोनसेबो लाया नामाथाय लायोना लाया नोंसोर दंसैलै बाबुमोन आं हले बुंबाय लायोबा खिन्थु रज'गोन लायाबा खिन्थु रज'नाय नङा बियो मेट थांगोन मिथिबाय लायोबा रज'गोन रज'योबा फिथाइ मोनजायोना मोनजाया दे बाबुमोन रज'योबा फिथाइ मोनजायोना मोनजाया रज'बा फिथाइ मोनजायो रज'नांगौ खोथाफ्रा गासिबो गनायनांगोन गनायनानै लानांगोन साननांगोन लायोबा मोनजागोन लायाबा मोनजाया बेनो आरो लायोबा गियान जागोन लायाबा गियान जाया जाय मानसिया लाया बे गियानबो जाखाया जाय मानसिया खोनासङा बे मानसिया गियानबो जाखाया जाय मानसिया मोजां बाथ्राखौ खोनासंनो गोसो जेब्लायबो जागोन बे मानसिनि गोसोआ मोजांबो आरो गियानिबो बे मानसिया मिथिबायना बेनिखायनो बयबो जुवा सिगारेट गुरखा बिरि थांखु जौ जुवा गान्जा ड्राग्स बिनिफ्राय उन्दै बैसोआव गोजानाव था सोरबा बोराय मानसिजों चेलेन्ज नांनांगौ बे नङा मिथिबायना बाबुमोन बिस्रा बोरायबाय लोङै जायै थैनोबो गोसो जाबाय मिथिबायना बिसोरजों जोङो लोब्बा होनानै लाब गैया बिनिखायनो बिनिफ्राय गोजानाव था सोरबा मानसिया नोंनो जासिनो हागौ मिथिबायना आं दहायनो बुंखाबाय माथो नोंखौ फाग्ला खालामनो नागिरदों होननानै मिथिबायना मबाइलखौबो बुंबाय माथो गेम गेलेग्राया नोंखौ जाम्बासो खालामनो नागिरदों गेम बानायग्राया गेम बानायनानै गोरों गोरा जानानै बे बेसेबां थाखा खामायदों मिथिगौ ना खर'र थाखानि बारा खामायदों बिदिनावनो मिथिदों नोंसोर बेबायदि मानसियाना गेम बानायग्रा जा आं मोगथाङाव गेले नों गेम गेलेबाय थानानै नों गावनि मोदोमखौ दुरबल लदा दा खारनो हाया बारनो हायासो खालामनानै लागासिनो दङ नङा होमबा नों बिनि सोलायै नोंनो खुद गेलेनानै नोंनो गोरों जाना बुहुमाव मुंदांखाबो जागोन बयजोंबो सिनायजागोन बयजोंबो मान होजागोन गामिजों लोगोसे एरियाजों लोगोसे समाज हारि मिथिबायना सिनायथि मोनगोन गोसो हो गावनो खुद गेलेनानै देरहा जों मबाइलाव गेलेनानै माबा मोनसे साख्रि मोनगोन नामा सोरबा मुंदांखा जागोन नामा अबेबा सिनायथि मोनगोन नामा जों जाम्बासो खालामनो नागिरदों मबाइलनि गेम बानायग्रा नोंसोरखौ जाम्बा खालामनो नागिरदों बेनिखायनो बुंदों जाय मानसिया जायफोरबायदि मानसिया साख्रि गोनां नङा होमबा साख्रि गोनां बैफोरो गिदिर गिदिर मानसिफ्रासो दसे ओरैनो टाइम पास खालामनायनि बेफोरो साननो थाङोब्ला नाथाय जोंफोरबायदि सम गैयै मानसिफ्रा बेफोरबायदि गेम गेलेनानै टाइमखौ हगारनायनि सम गैया जोंफोरबायदि मानसि सोलोंफुबाय थानाय उन्दै गथ'फोरनि थाखाय गेम गेलेनायनि सम गैया बे समखौ फरायनायाव सम हो अब्ला नों बै गेमखौ नोङो जेरै गेलेनो रोंदों बेबायदि नों लेखाखौ गोरों जागोन मिथिबाय आरो गावनो खुद गेले बल गेले खम्फु गेले काराटे गेले मा गेलेनांगौ गेले खारनाय बारनाय लं जाम्प हाइ जाम्प रान खालाम खुद गावनो गोरों जा आरो मोजां गोसो गुदुङै दङब्ला कर्सफोर ला जाहाथे इन्टारनेसनेलफ्राव थांनानै सायख'जानाय बायदि माबायाव सायख'जानानै डिस्ट्रिक्टआव सायख'जानानै सेन्ट्रेलाव थांगोन सेन्ट्रेलनिफ्राय सायख'जानानै माबायाव थांगोन इन्टारनेसनेलाव बिदि खालाम मानो लदा दा नङा होमबा गेमाथ' जिरायनायसो ना खारनाङो ना बारनाङो ओरै थानानै एकदम थै जमा जाबाय थानाय नङा होमबा नंगौना नङा मिनिनाङाब्रा बाबुमोन मिनिनाङा मोजां बुंबा मानो बिदि नोंसोरलाय खोथाखौ खोनासं आरो ला मानि आं दहाय बुंखाबायना
खोथाखौ जुदि लायोब्ला रज'गोन होनना बुंदों। रज'योबा फिथाइ मोनजागोन, मिथिबायना? दे बाबुमोन, आं नोंसोरखौ माखासे एसेनोसै, गोजोन्थों।